आरो चेनेलखौ लोगोसे सब्सक्राइब खालाम हाद्रि बिसोरनो जाजाया एकदम सुपर कड़क थोड़ा सा खट्टा और थोड़ा सा मीठा। हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बे भिडिअआ जादों पानिपुरि बानायनानै जानाय बे पानिपुरि बानायनायाव मारै संनांगौ मारै मा होनांगौ बेखौ आं गासिबो बानायनानै देखायगोन नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। स्टार्ट खालामसै बिदिब्ला आं पियाज हानाय स्टार्ट खालामग्रोनोसै नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। आं पियाज जिरबाय दरसेल' होगोन बारा होआ मानोना जों साथामनिल' नालाय बांद्राय होबाबो जानो बायो। होलां दा हानोसै पियाज होबाय बानलु बिसोरखौ सुनानै लानोसै नैबे निम्बु दानिया आं बिसोरखौ सुनानै लानोसै सुनानै लानानै फिसा फिसा हानोसै। दानिया आङो गासिखौबो सुनानै लाजोबखाबाय ओमफ्राय हानोसै दा फिसा फिसा हानोसै। नैबे माजाखौ गारो आङो गोरा जायो। पियाजखौ बिदिनो फिसा फिसा हानांगौ। बानलुखौबो बिदिनो फिसा फिसा हानांगौ गिदिर गिदिर हानो नाङा बिदिनो फिसा फिसा गल गल हाबाबो जायो हाखावनानै हाबाबो जायो। दुन्दियाखौबो फिसा फिसा हानानै लाखानोसै। नैबे निम्बुखौबो इमलियाव होनो गल गल हानानै लाखानोसै जाहाथे इमलिजों निम्बुजों गोखैया जानायाव थावसिन जायो। निम्बुखौबो हाबाय आङो फिसा फिसा दा इमलियाव होनो जाबाय। दानिया गासिबो हानाया रेडि जाखाजोब्बाय ओमफ्राय इमलि साटनि बानायनोसै इमलि साटनि। दानिया नै आङो थिनथ्लांखौ दहाय सोमना दोनखादों 1 घन्टानि बारा जाबाय बे सोमना दोननाया। ओमफ्राय बिसोरखौ मिक्स खालाम नैबे पियाज बानलु गोथां दुन्दिया निम्बु बिसोरखौ होनानै मिक्स खालामनानै दै एसे होदेरनानै रोसि बानायनानै लाखानोसै। थिनथ्लां रोसियाव होनो बानलु गोथां एसे ओमफ्राय पियाज एसे ओमफ्राय बेनिफ्राय दुन्दिया एसे ओमफ्राय नैबे निम्बुखौ गासिखौबो होजोबगोन आरो ओमफ्राय संख्रि होनोसै ओमफ्राय एसे सिफ्लेनोसै संख्रि होबाय एबार एसे सिफ्लेदबनोसै ओमफ्राय बेवहाय लगायनोसै इमलियाव माबायाव थिनथ्लाङाव इमलिल' बुंफ्लांबाय थायो आंहा इमलि होबाय थाग्रासै। बे जाबाय बेखौ बेहाय होनानै लगायनोसै होमबानो जाबाय।
जाबाय दानिया बे रोसिया जाबाय नायनो हागोन नै लोगोफोर जा मोजां मोदोमनायाबो पियासनि मोदोमनाय दुन्दियानि मोदोमनाय जा गोथाव जाबाय ओमफ्राय बेखौ दसे खोबनानै दोनथ'नोसै दानिया आलु बाथोन आलुखौ सिगांनो रुनानै दोनखादों आङो दहायनो आलुजों गुफुर गोजाजों बेखौ हाननानै सिफ्लेनोसै रुखानानै आलुखौ हाननोसै दाना दहायनो रुनानै दोनखादों आङो सिगां नायलांबाय थादो नोंथांमोनहा लोगोफोर आंनि आलु सिफ्लेनायखौ बाहाय दरबा आलु होदों आङो माबाखौ गुफुर गोजाखौ दा आलुखौ एसे गुसु खालामनानै सिफ्लेनानै होफानोसै आंबो एसे होनोसै आं गुदुङावनो होखानोसै संख्रि बानलु पाउडारबो होनांगौ एसे गोजा जानायनि साइज जानायनि कालारा मोजां नुयो बानलु गोजा होबा गोजाबो होबाय गोसाबासो गोथाव मोनो नालाय एसे बुरजा होबाय बानलु गुन्दैखौबो दानिया सिफ्लेनोसै बेखौ बानायखांनायनि उनाव आङो एबार पानिपुरि सावनोसै नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दानिया रेडि जाबाय आंनि आलु बाथोनाबो जाथावथाव जाथारबाय दानिया पानिपुरि सावनोसै आङो थाव होबाय नै सारायाव दुंखाबाय थावखौ बारा होआ आं बेसेल' होगोन थावआबो दुंबाय नालाय हरनोसै आङो थारमाने माबा बे पानिपुरि माबाया बे रेडिमेडखा नालाय आं बाजारनिफ्राय लाबोनाय ओमफ्राय पेकेटखौ बिसिनानै सिगाङाव एसे जाबाय नालाय बिसिनानै ओमफ्राय दा बयेमाव सोनानै दोनो आङो हरसै बिदिनो मोनथाम होनानै सावगोन आङो बाराबो होआ जाहाथे गोजाद्राय जाया बांद्राय बुरजा होबा गोजाद्राय माखौ एरथ्र'नो जायो बेजों मोनथाम होनानै सावलांबाय थानोसै गावनो हारसिङै जि मोजां सिफुंबोखायो बारा गोजा खालामनाङा बिदि स्लां-स्लाङावनो खांनांगौ दानिया आङो नै सावखांथारसै एसेल'सै नैबेल'सै सावखांबानो जाबाय सावखांबाय जानोसै एबार जि मोजां थिफैयो लोगोफोर नोंसोरबो बायनानै जा पेकेट मोनखायो बाजाराव बिनि पेकेटखौ आङो गारबाय सिगाङाव जाखांबायमोन नालाय खनसे ओमफ्राय गारनाय जादों नङाबा देखायनो हागौमोन आं माबायदि नायबानो सिनायखायो आरो टेस्ट नायनोसै आङो माबायदि जादों लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय आलुखौबो एसे लाबाय आलु बाथोनखौ बिदैखौबो रोसिखौबो एसे लानोसै
टेस्ट नायनोसै मिलौलायथारो बे आलु बाथोनाव साना होदेरबा थावसिन मिलौओ ओंखायनो आङो आलु बाथोनाव साना होनानै जायो आङो मिलौसिनो होनबाथाय खनले खन लांफैयासै नोङो 哎呦我的妈！ आं दा पानिपुरि जादों बे आलु ओमफ्राय बुद रुनाय आरो पियाज गोथां दं दुन्दिया गोथां होदों माने गोथाव जायो बेखौ होयोबा आं दा जानानै देखायगोन नोंसोर नायलांदो आरो चेनेलखौ लोगोसे सब्सक्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम लोगोफोरनो नैबे पियाज बानलु बिदै दं आरो ओमफ्राय दुन्दिया बिलाइ हाफ्लेनाय ओमफ्राय थिंख्लां बिदै गोखै जानायनि स्वाद अनुसार माने जायोबा नोंसोरो न'आव बेखौ बे जिनिसखौ खालामनानै हाथायनिफ्राय लाबोनानै न'आव सावनानै जानो हायो जाहाथे हाथाय बाजाराव दाजा बिसोरनि आखाइफ्रा मोजां जाया आरो हाद्रि हाला बार गिलुआल' एकदम हाद्रि बिसोरनो जाजाया ओमफ्राय न'आव सावनानै जायोबा मोजां नोंथांमोनहा आं दा जानायसै माबायदि एकदम सुपार बढ़िया जाहाथे नोंथांमोनहाबो न'आव बिदिनो बानायनानै जा आं दा जानानै देखायदों बेखौनो हायोबा न'आव बानायनानै जानांगौ बांसिन बाहेरानि जिनिसखौ बारा जालाबायनो नाङा देहाफ्राबो मोजां जाया बेबा मा लगायनाय मा लगायै ओंखायनो न'आव संनानै जा बांसिन न'आव संनानै जायोबा गोथाव जासिनो जाबावनोसै मोनसे एकदम कड़क थोड़ा सा खट्टा और थोड़ा सा मीठा इमली का चटनी थोड़ा सा चीज के साथ में बढ़िया एकदम अच्छा से बना के खाओ घर पे खाओ अंदर जाने को तो धोन से जाबाय नै बे मोनसेखौ जाबावनो खुनुरुखुम आं जानो हाला इया 15थासो जादों आं खाराय खैबाय एसे नैबे मोनसेल'थारसै जोब्बाय जा गोथाव जादों लोगोफोर बेखिनियानो भिडिअ'आ आं बिदिनो सानफ्रामबो जानायनि भिडिअ लाबोबाय थानो हाथों बेनि थाखायनो लोगोफोर नोंसोरखौ हाजासे साबायखर हरनाय जाबाय आरो आंनि दावहारि चेनेलखौबो हाजासे साबस्क्राइब लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनो दाबाव